बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो बैफोरबायदि जा बांद्राय जानजि गरमा गावनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय खासि खालामजाजोबदों खुलुमबाय लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दंसाबो एसे ओमफ्रायहाय भिडिअ होनो हायाखैमोन मानि थाखाय होनोब्ला जिथुनाखि नोंथांमोना आङो खोन्थानो थांगासिनो दा बिनि सिगां आं नोंथांमोननो इन्ट्र भिडिअ होनाय भिडिअ बेखौहाय मैयाबो होखांबाय ससेखौहाय आरो दिनै फिन खेब माने बेनो जाबावदों आरोखि जिथुनाखि आदैया फिसा साब्रै गोनां थाखानानैब्लाबो आरो माने बेलेगखौ गुल्लु गाल्लाब माने जानजि गरम होनो ना मा होनो बिदिखौ दा बिनि सिगांहाय आङो भिडिअखौ मानो लाबोनो हायाखै होनबा जोंहा सासे लोगोआ देंगु जादों लोगोफोर ओमफ्रायहाय दाथ' सप्तासेयानो जाबाय देंगु जानानै आं नोंथांमोननो फोरमायनो सानो नोंथांमोना देंगुनि बागै सोरबाफोर मोजां मिन्थिबायोब्ला मा फिथाइ बा मा मुलि जायोबा बा माबा मोनसे जाब्ला हामो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै निस्सय खोन्थानो दाबाव आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जिथुनाखि दायो बेखौहाय लोगोखौहाय ट्रिटमेन्ट खालामगासिनो बिजि लागासिनो ओमफ्रायहाय मुदुफुल बिलाइ नागिरै जि हय जाबाय जोङो मोननो थाङा आरोखि मुदुफुल बिलाइखौहाय लोगोआ ओमफ्राय जेने थेने मोनबाय बिलाइयाबो गोराखौसो मोनबोदों गोरलैखौ मोनबोआखै आरोना मालायनि नालाय फांसेल' रायगोन मागोन सोंदोंब्लाबो अरिजिनाल बिगुमाया गैया न' खाथिनि बेफोरबायदिसो आरोखि दा जोंनि एरिया बा जोंनि जायगाबासोमोन गोसो बायदि रावनावबो सोंनांलायगौ गोनांथि गैयामोन आरोखि मुदुफुल बिलाइनि थाखाय नङा होमबा दा मालाय जायगायाव बिदेशआव नङा होमबा दाथ' उफाय गैया बेफोरबायदि जाहैबाय आरोखि दा बिजि लागासिनो ट्रिटमेन्ट लागासिनो ओमफ्रायहाय लासैनो आं थांनाय समफ्रावबो गोबां मानसिफोरखौ बुंदोंमोन देंगुआ बिराद गोसारगासिनो जोंनि जेनेबा इन्डियायावहाय होननानै आसामाव एनि स्टेटआव माने बिराद गोसारगासिनो देंगुआ गोबां मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो नोंथांमोना मुस्रि मोजाङै मोनाब्लानो सों ओमफ्राय मोनाब्ला लामा सामा बारा थालाबायनाङा थाम्फै अरजानो नाङा थाम्फै अरजाबाथाय होनबाथाय जाबाय आरोखि लोगोफोर दा बिनि थाखायनो माने आं नोंथांमोनखौ खावलायो थांनाय समावबो आं गोबां बिनि थाखाय भिडिअ बानायनानै हगारखाबाय बे साथाम साब्रैसो मानसि थैनायखौ आङो खोनानो मोनबाय देंगु जानानै आरो आंबो खुद थांनाय समफ्राव भिडिअ हगारना होबाय जोंनिनो सासे बर' हिन्जावा देंगु जानाय जन्दिस देरनायजों माने थैनानै थांबाय बेंगलराव फबबाय थांनाय समाव नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा अब्ला लोगोफोर बेखौनो आङो बे सजेखौहाय बुंनानै फोजोबबाय आरो जोंहा फैदो नै आदैनि भिडिअखौ नोंथांमोना नायना लादो थांनाय समावबो नोंथांमोना नुखाबाय बिथांनि भिडिअखौ दिनै नोंथांमोना मा बुंनो सानो सासे बोराय बैसोनि साब्रै गथ' फिसा गोनां मानसियानो थिग आरोबाव दिनैहाय माने नारा नाथा एकदम बेफोरबायदि आरोखि गालायनो नागिरै बिदिनो दै जाखायो हिनजावनाव लाजियाबो आइ बाबु दाना गारहाय साखौहाय बाराखौबा हाथुरा दंबायो देथारनानै लाबो हाथुराया लाबो फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव बिजान समायबावो बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो लाजिबाल एसे लाजिबा जायो मोजां लाजियासै सानफ्रामबो हिनजावनाव जौ लोङै थायो जौ गोजा बे फिसाया बांगाल हौवाजों ज' जानायनो सा दं बेहा सायगारनाय थेखौ गारदों बियो हनै बरा गारि लांदां भारानियो आसिमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमाया आलौजोबबाय आंनो फन हरनाया हिनजावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालायनांबाय दाखालि मिथिं खालायबाय जोंनि बिसोरो दङ ना दा हमजादों माने फिसा साब्रैनि बिफाङानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन बिमा फिसाखौसो बिसिनि माबा लेनदेना आरो बिमाजों फिसाजोंल'सै माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय हिनजावा सोर बबाव लाङो होननानै हिनजावा माथो न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों प्रब्लेम गैया आंहा बिसिबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंथ'
आराय बोसोर जाबाय होननानै लादों बियो सिखा जादों आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे गैया लाफ्लादों 3 सारि जायाखै आं दिनै बेखौ दिबस लाबा बे मारै हाबा मोननांगौ आजिनि थिसथाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना आनथिलासि नों थैयागौ मानि मोना बे ओमफ्राय बे दुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे दुब्रिनि हाबाया अनलाइनजों थालायदों थालायनाया बेखौ खुलिलायदों नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों Ai jauh बेखौ जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय लानानै थांदो बिमा-बिफाखौ हिनजावखौ अबाव खारो खारदों दानो खारनांगौ बियो दानो खालामनांगौ फुजा ज' थानो मोना दानो लां बेखौ दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि रायजोफ्राथ' सेंग्राफ्रा फैजोबसिगोन दा माबा मोनसे जाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना आदैनि भिडिअखौहाय नुबाय ना हेलमेट गानलायलायदों आयु बे जिथुनाखि मा होनगोन जानाय बुस्थुखौ बेसेबां जाबावनो नङा होमबा जायैनो आंगायबाय दिनैहाय माने गोदान बुस्थुखौ जानो लुबैयो थिग बेफोरबायदि जाहैबाय आरो माने मैगं थाइगं ओमफ्राय दिनैहाय हिनजाव थाखानानैबो फिसा 4 गाहाम थाखानानैबो आरोबाव माने गोदान नांबावगौ हो सोरगोआव जम राजा ना मा होनो जम राजा ना मा बियो लेंहरनोबा लांफैनो सम जालायलांबाय आदै ओमफ्राय दिनैहाय आरो फिन खेबाव बै हिनजावाबो बै भिडिअ खोनानाय बायदिब्ला माने फिसाय गोनां आरोखि फिसाय गोनां बैयाबो हिनजाव गोनां गथ' गथाय गोनां बैफोरबायदि मानसिया ओरैबायदि आथा खान्थाल आथा ना फेबिकुइट आथा होनो लोगोफोर बेफोरबायदि सिथाबलायनाय आरो खम लासिं सिंलै गावनि फिसाफोरखौ मा गियान सोगोनब्रा आयु मा गियान सोनो हानो गावनो बेनोब्ला ना गावनो बेनोब्ला गावनि गथ'फोरखौलाय माथो फोरोंनो गावनि फिसाफोरखौ मा फोरोंगोन बोरायलायनानै गियान गैया नङा होमबा बियो बोराया जेनेबा बे आदैया दिनैनि दिनाव मोजाङै सोरखौबा फोरोंनो हानाय बुजायनो हानाय न'खर संसार दानाय सासे हिनजावजों संसार जानो हायाखै गोजोन संसार मालाय हिनजावजोंलाय बोरैथो गोजोन संसार जानो सानखोब्रा मान सन्मान गावनि न'खरनि जाथि बाय बाहागि न'खरफोरनि बिदा फंबाय ओरैबायदि माने लासिं थांनाय समाव बै भिडिअआ ओरैबायदि माने भाइराल जाबाय आरो नैबे भिडिअआबो ओरैबायदि भाइराल जानानै दङ ससियेल मिडियाआव फेसबुकआनो होन माबा इउटुबानो होन खालि आदैखौल' नुयो बेबायदिबा बोरै जांलै आदै एसे कन्ट्रल बे बुस्थुखौ कन्ट्रल खालामदो आदै नों कन्ट्रल खालामाबालाय बोरै जानो आयु कन्ट्रल खालामाबा बोरै जानोब्रा ना मा होनो लोगोफोर सोरबा लाजिनोबो हागौ दुखुबो मोननो हागौ बेफोरबायदि भिडिअ लाबोयो मायो होननोबो हागौ नङा होमबा लाबोनांगौ बायद' जायो मानो होनबा बैफोरबायदिखौ नुनानै जे इउटुब ससियेल मिडिया बा फेसबुकफोरावहाय मा होनो आपल'ड जायोबा होजायो बयजोंबो मिन्थिजायो होननानै जेन लाजिनायफोरबायदि होनांगौबो जायोलै लोगोफोर होआबाबो जाया नङा होमबा भाइराल खालामनाय बेफोरबायदि जायो आरोखि लाजिनो सोलोंनांगौ दिनैनि दिनाव गावनि फिसाफोरखौ मोजाङै गियानसो सोना होनांगौ माबा गुदियानो बेनोबा बै दालाय दासाफोरालाय माबायदि जाहैगोन नङा होमबा आरो आङो सासे गथ'नि भिडिअ लाबोनो सानगासिनो एकदम गोरलैल' आरोखि बेनो ओरैबायदि माने नोंथांमोना सोरबा नुखाबाय जानांगौ आं बेखौ लाबोनांगौ ना लाबोनाङा नोंथांमोना भिडिअ कमेन्टआव बुंलाय ओरैबायदि आरो बे सासे गथ'आ उन्दैथारलै माने फंसे था होबानो बिमानि गाइखेर जानाय गफिनगोन आरोखि ओरैबायदि लेथ्रा बुंदों आयौ लाबोनांगौ ना लाबोनाङा बे भिडिअखौहाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै निस्सय बुंथार होमब्ला आङो लाबोनांगौबा लाबोनोसै खिन्थु बै भिडिअफोरखौहाय माने फेमिलिफोरनि गेजेराव नायजानाय नङा बा सोरबा लोगोफोरजों हिनजावसाफोर थानाय खाथिफ्राव नायजानाय नङा बेफोरबायदि जाहैगोन आरोखि लाबोनांगौ ना लाबोनाङा नोंथांमोना कमेन्ट खालामदो ओरैबायदि आरो सासे गथ'आनो ओरैबायदि गाज्रि बुंदों हाबाब
भगबान संसारा मा जाबावगोन बैफोरबायदिनि बिमा बिफाया ना बिमा बिफायानो माने न'खरावहाय ज' जिरायबा बैफोरबायदि गाज्रि गाज्रि रायलायोदां बेखायनो बै गथ' उन्दैथारानो बैफोरबायदि माने सोदोब जि बुस्थुखौहाय जोङो अबेबा गेजेराव खोनासंजाया बा रायलायजाया बैफोरबायदि माबानि सोदोब भाषा रावखौहाय बैफोरबायदि रायलायोबा बुंदों आरोखि बे गथ'आ एकदम माने सोरनिबा गेजेराव थानानै नायजाया खोनासंजाया नङा होमबा स' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोबाव खालामनो सानला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खालामना हरदो आरो आदैया ना जानजि गरम दिनैहाय साला फिसा साब्रै थानानैबो हिनजाव थानानैबो मालाय हिनजावजोंहाय मा होनगोन पेरे पेरे खासि खालामना होनांगौलै बिदिखौ होमब्लासो थान्दा जागोन बायदि मोनलायलांबाय आं लोगोफोर नंगौना नङा खासि खालामनांसिगौ आदैखौ जिथुनाखि जोंहा थांनाय समफोरावहाय मा होनगोन वाटारमेलननि मालिक नङा होमबा वाटारमेलननि मालिकआ भिडिअ बानायदोंमोन मोनसे सोरबा खासि खालामजानो नामा होननानै थिग बैफोरबायदि जा बांद्राय जानजि गरमा गावनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय खासि खालामजाजोबदो जोंनि बर'नि माखासे बैसो जानाय मानसिफोरा सेंग्राफ्रा खालामनो हादै खिन्थु सेंग्राफ्रा खालामोब्ला जोलैया जोबलांनोबो हागौ बिनि थाखायनो बेसे बैसो जानाया गावनि मान सन्मानफोरखौ लाखिनो थाखाय गावनि फेमिलिफोरखौ मान सन्मान लाखिनो थाखाय गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ मान सन्मान लाखिनो थाखाय खासि खालामजादो स्रोदनो सिरि ना मा होनो स' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय